आथिखालाव ससियेल मीडियायाव सुबुंनि मोननै आखुथायखौ नुनो मोनगासिनो। नंगौ, दासान्दि ससियेल मीडियायाव नुनो मोननाय सुबुंनि मोननै आखुथाया जादों मोजां आरो गाज्रि। ओरैबायदि जालांनो हमदों जेराव मोजां मानसिखौबो गाज्रियै गोसारहोनाया आथिखालाव ससियेल मीडियानि गोरलै आगजु। बेनि अनगायैबो ससियेल मीडियानि फेसबुकआव सोरबाया गुबुननि सावगारि होनानै बाथ्रा रायज्लायनाय आरो ब्लेकमेल खालामनाया आथिखालाव सरासनस्रा बाथ्रा। बेबायदिनो ससियेल मीडियानि फेसबुकआव भुगिनांदों बर' हारिनि गुबुन सासे गेदेमा राजखान्थिगिरिया। नंगौ, बे खेबाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गुबुननि खैसाराव भुगिनांदों। ससियेल मीडियानि फेसबुकआव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि सावगारि आरो नंखाय एकाउन्ट खुलिनानै SMS जों रां बिनाया सोलिगासिनो। बेनि सायाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि नंगुबै एकाउन्ट नङा होननानै रोखा खालामदों आरो बियो गुबुननि मोनसे खैसारसो होननानै बुङो। बबेखानि फेसबुकनि गासै लोगोफोरखौ सांग्रांथि होनानै बे नंखाय एकाउन्टखौ फोथायनाङा होननानै बुंबावदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया।